खुलुमबाय बड' जबनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा क्लास 9 आरो 10 आव फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनि थाखाय स्कलारशिप फैदों। प्रि मेट्रिक स्कलारशिप होननानै बुङो बेखौ। दा नोंथांमोना बयबो एप्लाइ अनलाइन खालामना लानो हागोन जायफोर बिथांमोना दायो क्लास 9 एबा 10 आव फरायगासिनो दङ। दा बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे नोंथांमोना बे आसामनि प्रि मेट्रिक स्कलारशिपनि बागै मिथिनो हायो, जाहाथे नोंथांमोना बयबो मोजाङै एप्लाइ अनलाइन खालामनो हायो। आरो आं बेजों लोगोसेनो नोंथांमोननो एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्स नांगौ, स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै बेसेबां मोननो हागोन बेफोरखौ आं नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन, जाहाथे नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव जेबो प्रब्लेम जाया। लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे बेबायदि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हायो। दा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन एसटि स्टुडेन्टफोरनि थाखायल'। जोंहा गासिबो एसटि केटेगरिनियाव गोलैजोबो बर'फोरा। दा एसटि स्टुडेन्टफ्राल' बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा जोंहा बे आसामनि प्रि मेट्रिक स्कलारशिपनि एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय डिसेम्बरनि 31 खालि जोंहा बे एप्लाइ अनलाइना जोबफैगोन होनना बे बुंदों। दा बिनिफ्राय बे स्कलारशिपनि अबजेक्टिभआनो जाहैबाय जायफोर बिथांमोना क्लास 9, 10 आव फरायगासिनो दङ बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामगोन फरायनायाव हेफाजाब होनो थाखाय बेखौ होनना बुंदों। बेखौ नोंथांमोना एसे फरायनो हागोन अबजेक्टिभखौ। दा बिनिफ्राय गाहायाव फैयोबा नोंथांमोना नुनो मोनगोन गासिबो इन्डियानि सिङाव थानाय गासिबो स्टेटफोरनि थाखायनो बे प्रि मेट्रिक स्कलारशिपआ दङ, आसामनियाबो दङ थिग बेबायदिनो। दा बिनिफ्राय बे स्कलारशिपनि कन्डिसन एबा एलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि जानांगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। जायखिजाया नोंथांमोनाथ' एसटि केटेगरिनि जानांगोन गासिबो केन्डिडेटफ्रा बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय। बेजों लोगोसेनो न'खरनि एबा गार्जेननि इनकामा 2 लाखनि खम जानो नांगोन। जुदि न'खरनि फेमिलिनि इनकामा 2 लाखनि बारा जायोबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि थाखाय एलिजिबल नङा एबा एप्लाइ खालामनो हानाय नङा। जायफोर बिथांमोना 2 लाखनि खम एप्लाइ खालामबानो जाबाय। दा बिनिफ्राय बेयो जेनेबा क्लास 9, 10 आव फरायबाय थानाय स्टुडेन्टआ बेखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना बे स्कलारशिपनि अनगायै आरो बेलेग स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनाया मोननाय नङा होनना बे बुंदों स्कलारशिप एमाउन्टखौ। दा बेनिखायनो क्लास 9, 10 आव फरायबाय थानाय बिथांमोना एप्लाइ खालामोबा बे स्कलारशिपखौल' एप्लाइ खालामनो मोनगोन। दा बिनिफ्राय नैबे बुंदों गासिबो बे स्टुडेन्टआ गभर्नमेन्ट एबा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनाय जानांगोन होनना बे बुंदों। गभर्नमेन्ट सेन्ट्रेल एबा स्टेटनि बोर्डआव बे स्कुलखौ फरायबाय थानाय जानांगोन स्टुडेन्टआ एप्लाइ खालामनो सानदोंबा फुल टाइम जानांगोन आरो बेयो। दा बे जाहैबाय स्कलारशिपनि बेलायाव। दा बिनिफ्राय इनकामखौथ' होनखाबाय आं, न'खरनिया 2 लाखनि खम जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय। दा बे स्कलारशिप एमाउन्ट हिसाबै बेसेबां मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। जेरै जायफोर बिथांमोना दायो क्लास 9 आव फरायगासिनो दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामोबा जेनेबा हस्टेलाव थानानै फरायदोंबा नोंथांमोना 5,500खौ नोंथांमोना बोसोरसेयाव मोननो हागोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना ओरैनो थांलाय फैलाय न'निफ्रायनो खालामोबा बिथांमोना 2,250 रांखौ बिथांमोना बोसोरसेयाव मोननो हागोन। दा लोगोफोर क्लास 9 आव नोंथांमोना दायो एप्लाइ खालामोबा फैगोन बोसोर एबा क्लास 10 आव नोंथांमोना रिनिउवेल खालामनो हागोन। ओमफ्राय जायफोर बिथांमोना देग्लायसो जेनेबा क्लास 10 आव पास जाखाबाय बिथांमोना जेनेबा दायो क्लास 10 आव दङबा नोंथांमोना क्लास 10 दायो एप्लाइ खालामोबा फ्रेसखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना रिनिउवेलखौ उनावहाय खालामनो हानाय नङा। नोंथांमोना माने बोसोरसे बे 2,250खौ मोननो हागोन जायफोर बिथांमोना ओरैनो रेगुलार क्लासाव थाङोबा हस्टेलाव थायालासिनो थाङोबा। बे जाहैबाय जोंहा स्कलारशिप एमाउन्टनि बेलायाव। दा बिनिफ्राय सेलेक्सना जाबाय गासिबो केन्डिडेटआनो बेहाय सेलेक्ट जागोन। बेहाय नोंनि मार्कनि सायाव खोथा गैया, जायखिजाया नोंथांमोना क्लास 9, 10 आव पास जानाय जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोना बेनो सेलेक्ट जागोन आरो जुदि नोंनि बे डकुमेन्ट्सफ्रा गासिबो थिग दङबा नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन। दा बिनिफ्राय बेयो बुंखादों 10 मान्थसनि थाखाय स्कलारशिप एमाउन्टखौ मोनो होननानै बे बुंदों। बिनिफ्राय फरायनायखौ बुंदों रेगुलारलि नोंथांमोना माबायाव क्लासाव स्कुलाव एटेन्डेन्स थानाय जानांगोन होनदों बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनायाव। आरो बेजों लोगोसे बे स्कलारशिप एमाउन्टखौ माला मोनगोन बेखौबो खोन्थानो आं। बे फैसाखौ नोंथांमोना 1 एप्रिलनिफ्राय मोनगोन। नोंथांमोना एप्रिल दाननिफ्राय स्कलारशिप एमाउन्टखौ मोननाया नोंथांमोना स्टार्ट जागोन होनना बे बुंदों। दा बे आरो स्कलारशिप एमाउन्टनि बेलायाव। दा बिनिफ्राय गाहायाव फैयोबा एप्लिकेसन प्रसिडिउरखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। एप्लिकेसन फर्मखौथ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो होनना बुंखाबाय आङो। जुदि नोंथांमोना देग्लायसो एप्लाइ खालामनोबा फ्रेस खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामखांबायबा रिनिउवेल खालामनो हागोन होनना बे बुंदों। दा बिनिफ्राय सिगनेचार पासपर्ट साइज फट'ग्राफ बेखौ नोंथांमोना अनलाइन आपल'ड खालामनांगोन। बे जाबाय जोंहा। बेजों लोगोसे नोंनि गासिबो बेहाय बुंदों ट्राइबेल सार्टिफिकेट नांगोन होनना बे बुंदों। नोंथांमोना बे ट्राइबेल सार्टिफिकेटखौ एबा कास्ट सार्टिफिकेट होननानै बुङो जायखौ जोङो बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। आरो बेजों लोगोसे न'खरनि बे गार्जेननि एबा फेमिलिनि बे इनकाम सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो नांगोन। आरो बेजों लोगोसे नैबे बुंदों थांनाय बोसोरनि बायदिनो एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना अनलाइन खालामखांनायनि उनाव मोनसे एक्न'लेजमेन्ट मोनगोन। बे माने फर्म मोनो आरो अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव बे फर्म मोननायखौ नोंथांमोना कलेजाव एबा स्कुलाव नोंथांमोना
हैनांगोन माने प्रिन्सिपालनो एबा हेड टिचारनो नोंथांमोना हैबानो जाबाय बियो ओमफ्राय भेरिफाइ खालामगोन मालाय नोंथांमोना माने कलेज स्कुलाव हैखाथारनांगोन बेखौ भेरिफाइ खालामबासो नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन स्कुलाव गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना लांनानै साबमिट खालामहैबानो जाबाय एप्लाइ अनलाइन खालामखांनायनि उनाव बिनिफ्राय जोंहा एमाउन्ट एबा स्कलारशिप फैसाया बोरै हाबगोन नोंथांमोना गावबागाव स्टुडेन्टआ मोनसे एकाउन्ट खुलिना लानांगोन बेंक एकाउन्ट बे बेंक एकाउन्टआवसो नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन नोंथांमोना बेंक पासबुकखौबो अनलाइन आपल'ड खालामनांगोन दा बिनिफ्राय बे जाहैबाय जोंहा डकुमेन्ट्सनि बेलायाव दानिया फैदो जोंहा एप्लाइनि डेटफोरखौ नोंथांमोना खोन्थानि एप्लाइआ जोंहा सेप्तेम्बर मासनिफ्रायनो सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा अनलाइन एप्लाइआ डिसेम्बरनि 31आव जोंहा बे एप्लाइ अनलाइना जोबफैगोन बिनिफ्राय नोंथांमोना स्कुल एबा कलेजाव भेरिफाइ खालामनायनि लास्ट डेटआ जाहैबाय 31 जानुवारि 2022 जुदि बिनिखायनो जेनेबा नोंथांमोना दिनै एप्लाइ खालामोबा एप्लाइ खालामखांनायनि उनाव फर्म मोनगोन नालाय बेखौ बे फर्मखौ नोंथांमोना गाबोन बेफोरबायदि समफोर बेफोरबायदि थाब हैबानो जाबाय कलेजाव ओमफ्राय बिथांमोना मालाय स्कुल एबा कलेजाव नोंथांमोना भेरिफाइ खालामगोन गावबागाव नोंथांमोना स्कुलाव हैबानो जाबाय भेरिफाइ खालामो गावबागाव कलेजानो स्कुलानो बिनिफ्राय जुदि नोंनि बे एप्लिकेसन फर्माव माबाफोर इरर एबा मिस्टेकफोर जादोंबा बिथांमोना नोंथांनि मबाइलाव खोन्थाहरखायो माबाफोर मिस्टेक जादोंबा ओमफ्राय नोंथांमोना बेखौ इडिट खालामनानै आरो गोदान भेरिफाइ खालामनो हायो बिनि लास्ट डेटआ जाहैबाय जानुवारिनि 30 खालि जोबगोन दा बिनिफ्राय लोगोफोर एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइन एप्लिकेसन लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बयबो चेक खालामदो नोंथांमोना बड' जब निउस चेनेलनि अफिसियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव फैबानो नोंथांमोना बे गासैबो लिंकखौ मोननो हागोन बे स्कलारशिपनि बागै एसे मिथिबावनोबा नोंथांमोना नैबे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनो हागोन एप्लाइ अनलाइन लिंक एडभार्टाइजमेन्टखौ नायनो थाखाय एप्लाइ अनलाइन लिंकआ नैबे गोजौनिया लोगोफोर बे क्लिक हियार टु एप्लाइ अनलाइन बेहाय थांनानै नोंथांमोना बयबो अनलाइन एप्लाइ खालामहैबानो जाबाय जायफोर बिथांमोना क्लास 9आव फरायगासिनो दङ जायफोर बिथांमोना क्लास 10आव फरायबाय थानाय केन्डिडेटफोरा दा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना बयबो स्कलारशिपखौ एप्लाइ अनलाइन खालामना लागोन होननानै बांसिनानो जोंहा गोबां स्टुडेन्टफ्रानो बे क्लास 9 10नि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनानै लाया नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय बे 2250 आरो जायफोर बिथांमोना हस्टेलाव थायो बिथांमोनाथ' 5500खौ मोननो हागोन बोसोरसेयाव दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दंबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बेबायदिनो नोंथांमोना स्कलारशिपनि आपडेट साख्रिनि आपडेट मोननो थाखाय बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला गोजोन्थों